खुलुमबाय गिबि गिबियावनो गासैबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ गोदान बोसोरनि बावहरबाय। आं दा जम्मु काश्मीरनि कुपवारानिफ्राय बुंबाय दं। नोंथांमोना मिथिगौ दिनै सारा बुहुम आरो भारत हादराव कर'ना भाइरासजों साग्लोबदों, जाय बेरामखौ WHO COVID-19 होननानै बुंनाय जादों। बे COVID-19 एबा कर'ना भाइरास बेनिफ्राय जों माबायदि रैखा मोननो हायो बेखौ भारत सरकारा नोंथांमोननो बायदिसिना ससियेल नेटवर्क बा टिभिनि जोहै नोंथांमोनखौ फोसावदों, जेरैबायदि लकडाउन एबा कारफिउ आरो ससियेल डिस्टेन्स। बेबायदि खोथाखौ नोंथांमोना जुदि मानिनानै सोलियोबा जों बे बेरामनिफ्राय बारग'नो हायो। आरो बे बारग'नो थाखाय आं नैबे दिनैनि बे बेलायावनो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबो जे जेरै फैदों जेरै खोनादों बिदिनो बे बेरामा थांफिनथोंसै, जोंनि बे समाजाव जेबो खहा जों लाबोआ, बेखौनो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबो। आरो नैबे भिडिअ बानायनायनि थांखिया बेनो जे जोंनि बर' समाजाव गोबां साख्रिआवला दं, जेरैबायदि डिफेन्सआव मावनाय दं, सोरहाबा बायदिसिना बिफानाव मावनाय दं। दा बिथांमोनखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों खावलायनो लुगैदों, नोंथांमोननि गामिनि बा गामि ओनसोलनि खाथि खाला थानाय जायफोर हाजिरा मावनानै जायोमोन बिथांमोना दा ओंखाम दै जानो एसे उसुबिदा मोनदों। जायफोरा टाउन सोहोराव दंमोन, रिक्सा सालायदोंमोन, थेला सालायदोंमोन बा हाजिरा मावना जादोंमोन, दा बिथांमोना लकडाउननि थाखाय न'आव थाफैनो गोनां जादों। दा बिथांमोना जानाय लोंनायाव जोबोद अलखदाव गोलैदों। दा बिथांमोनखौ जों साख्रिआवलाफोरा गासैबो लोगो नांनानै बिथांमोनखौ एसे हेफाजाब होयोब्ला जों मोजां जायो। मानो होनबा जों समाज होनना बुङोबा जों गोरिब गेजेर खोलोबनि धोनि बयखौबो लाना जों समाज, बेखायनो जों बयबो समाजजों थांफानो थाखाय बिथांमोनखौबो जोङो हेफाजाब होनांगौ। दा बेखायनो आंनि गुरै खावलायनाय नोंथांमोना जे जाहाथे बै खाथि खालानि गोरिब गुन्द्रा जाय हाजिरा मावनानै मोनजाबा हाजिरा मावनानै जाग्रा बिथांमोनखौ हेल्प खालामो। आरो नैबे भिडिअनि गेजेरजों जायफोर NGO ओनसोलाव थानाय NGO बिथांमोनखौ आंनिफ्राय नैबे गुरै खावलायनाय, नोंथांमोननि खाथि खाला आर्मि केम्प CRP केम्प माबाफोर दंब्ला खाथियाव बा SSB केम्पफोर दंब्ला नोंथांमोना जगाजग बा बिथांमोननियाव केम्पआव थांनानै मोनसे प्रग्राम लानाय जायो, जायखौ जोङो जोंनि सिभिक एक्सन प्रग्राम होनना बुङो। दा बिथांमोनजों लोगो नांनानै जे खना खनलायाव जानाय लोंनायाव एसे उसुबिदा मोनदों, दा बिथांमोनखौ लोगो नांनानै बे खामानिखौ मावजायो। नोंथांमोना थांनानै दा बेखिनिखौनो बुंनानै आं गासैनिसिम आंनि गोजोननाय हामलायनायखौ बावहरनानै आं एसेयावनो दोनथ'बाय। खुलुमबाय। जय बर' हारिनि